आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो। फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलआव जगदान खालामनि। थामहिनबा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्ताधारा बेयो आधुरा जागोन। आं अपेनबो बुंगोन जे बिपिएफआव कालेक्टिभ अपिनियन जाया, बिपिएफआव कालेक्टिभ डिसिसन फैया। बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता, उइकनेस बिपिएफआव। बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों, बिसोरो बांसिन गणतान्त्रिक सिन्ताधारा आरोबाव इनक्लुसिभ माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो बिपिएफनि माबानिफ्राय लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो, आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो इउपिपिएलआव थानानै आङो आंनि जि साननाय, रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों, आंनि हथिरथ आंनि लोगोफोर बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों, बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम इउपिपिएलआव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव सिद्धान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखादों। भिडिअखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो गमामायैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि खौसे राजनितिक खालामग्राफ्रा ज' जायोब्ला बेसेबां गोजोनथाव बाथ्रा। दा बेयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार मिसननि 98थि बोसोरसालिया बेयावहाय कनफारेन्सआवहाय बिथांमोना ज' लोगो मोनलायदों। दा बिथांमोना बेयाव गोजोननाय लालायदों। बेखौ नुनानै मोननै पार्टिनि मानसिफोरखौ नुनानै आं गोसोआव गोजोननाय मोनदों। जानो हागौ नोंथांमोनाबो आसरित मोनदों जानो हागौ ना। दा थारैनो बिसोरबायदि गमामायैनो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय खौसे जालायोब्ला, दैदेनगिरिफोरजों दैदेनगिरिफोर जुदि खौसे जायोब्ला, अब्लानो रायजो राजायाबो खौसे जागोन। जेब्लानाखि बर' हारिया गावस्रालायनानै थाबाय थागोन, जेब्लासिमहालागै बर' हारिया खौसे जानो रोङा, अब्लासिमहालागै बर' हारिया सेपारेट स्टेट मोननांगौआ गोब्राब। आरो बड'फानि जे थांखि, बेखौ जाफुंहोनांगौआ खौसे जानायनि गेजेरजोंसो। खौसे जायोब्लासो जोङो सेपारेट स्टेटखौबो मोनगोन। नाथाय जोङो जोबोद दुखुनांथाव बुंनांगोन रायजोफोर, बारग' बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो खौसे जानो गोसो गैया। बिथांनि अन्थाइ बायदि गोसोखौ लानानै गाव हारसिं अहंकार रायजो खुंनो सेस्था खालामबाय थानायनि थाखायनो बर' हारिया दासिमबो गोजावनानै दङ। दिनै बिसोरो मानो सोमावसारदों? बिसोरो प्रमद बर' सारनि जे सरखार सालायनाय, बेखौहाय नुनानै गिदों। बिसोरो गावसोरखौ जायगा मोननाय नङा साननानैहाय बिसोरो हज्रिख्रावदों। मिथिबाय दा रायजोफोर? बिपिएफ पार्टिखौ मानो सापर्ट खालामो बिसोरो? बिसोरो बिपिएफनोबो भट होआ। बिपिएफ पार्टिखौ मात्र सापर्ट खालामनानैहाय गुबुन हारिखौबो, इउपिपिएल पार्टिखौबो गुबुन हारिजोंहाय थांनाय बायदि बेफोरबायदि इसारा खालामनानैसो बिसोरो बिपिएफखौ सापर्ट खालामो। नाथाय आं सिदा खोथा बुंखायो, बिपिएफबो इउपिपिएल पार्टिबो, यानिकि बर' हारिनि भटआ बर'निल'खा, गुबुन हारिनि नङा।
जोङो स्टेटआवहाय इलेक्सन जायोब्ला गाव गाव हारिनि पार्टिनिनो भट हो दिनै बिपिएफ पार्टिनिफ्राय खाम्फा बरगयारी सारा मानो ओंखारदों फाइनालि जोङो खाम्फा बरगयारी सारखौहाय इउपिपिएल आवहाय माला गाननाय नुबाय रायजोफोर मिथिबाय दा थाइखा जरानि मोनसे गेलेग्रा फोथारावहाय दा बिथांजों गोबां मानसिफ्रा फैफाबाय साननै सानथाम सिगां सासे इउटुबारा खाम्फा बरगयारी सारखौहाय इउपिपिएल आव हाबनो नाङा सार होननानै बुंलायदोंमोन आरो बे इउटुबारानो सानसे उनावहाय गाव भिडिअ हगारखांनायनि आरो सानसे उनावहाय बड'सा निउज चेनेलावहाय खाम्फा बरगयारीखौहाय इउपिपिएल आव हाबनोसै होननानैहाय बाथ्रा खोनानाय भिडिअखौ नुनानै बियो खोथाखौ बेलथायफिनदों जाय मानसिया बे भिडिअखौहाय बानायदों आरो बुंदों बियो लाजिगोन आं बिनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे मानसिखौ दिन्थिया आरो बेखौ मुंबो खोन्थानानै होनाय जानाय नङा जायफ्रा भिडिअ नायदों बिथांमोना मिथिखागोन खाम्फा बरगयारी सारा बिपिएफ नागारनायनि मेन जाहोनखौहाय भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखाबाय थेवबो आङो भिडिअखौ हगाराब्लाबो आङो बिथांनि बिपिएफ नागारनायनि जाहोनखौहाय बुंनानै होनोसै रायजो सोरबा सोरबा मिथियाखैबो जानो हागौ बिथाङा बुंदों जे बिपिएफ पार्टियावहाय कालेक्टिभ डिसिजन गैया होननानै बुंदों मिथिगौना रायजोफोर कालेक्टिभ डिसिजन जुदि गैयाब्ला अब्ला बे पार्टिया माब्रै फिउचारावहाय हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नोंसोरबो सानलाय एसे जुदि खौसेयानो जानो रोङाब्ला गावनि पार्टिनि मानसिफोरनि खोथाखौनो गावनि पार्टिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौनो खोनासंनानै जुदि गनायजाथाव खामानिफोरखौहाय मावाब्ला गोरोबलायनानै मावाब्ला अब्ला बे पार्टियाखौ मारै नागारा जानो दा बेनिखायसो ना बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे नागारबोबाय थादों बेखौ जों नुगासिनो दंखायो बिसोरो मावनो गोसो जादोंब्लाबो हारिनि थाखाय सोरबाया गावखौहाय बावसोमनानै मावनो सानदोंब्लाबो सिबानो जुदि बिसोरनो खाबु होआब्ला माब्रै रागा जोङा जानो मारै बिसोरो फैया जानो खाम्फा बरगयारीनि गोसोखौ आं सिगांनिफ्रायनो नुबोबाय थाखादों रायजोफोर मिथियो दा 100% इउपिपिएल आवहाय हाबगोन होनना बुंनाया रन्जित बसुमतारी सारखा आरो खाम्फा बरगयारी सारा बिपिएफ पार्टिनिफ्राय 100% नागारगोन होनना बुंनाया बै समनिफ्रायनो आं बुंबोगासिनो दंखायो दिनै जामारबाय इउपिपिएल आव हाबमारबाय बिथाङा नाथाय आं इउपिपिएल आव हाबथारगोन होननानै बुङाखै आं बिनि गोसोखौसो नायदोंमोन बिथाङा गाद्दि लुबैदों ना हारिनि थाखाय खामानि मावनो लुबैदों आं बेखौसो नायदोंमोन बिथांखौ नाथाय बिथाङा थिगानो दङ हारिनि थाखायनो खामानि मावगोन बियो बै समावहाय मावनो खाबु मोनैनि थाखायनो बिथाङा मावनो हायाखै दा बे बाथ्राखौ बियो भिडिअआवनो बुंनानै होखाबाय अब्ला आं मा बुंबावनो ना रायजोफोर दानिया फै जोङो एसे अदालगुरियाव थानाय रिहन दैमारि सारनि सोमोन्दै फंनैसो बुंनि रायजोफोर रिहन दैमारि सार नोंथाङा सासे लेखा गोरों आरो नोंथाङा सासे दैदेनगिरि बिपिएफनि मावथि आं बुंनो समाया थेवबो आं बुंगोन सारा जे बुंदों बिपिएफ पार्टिया बै समावहाय कम्बल बायदिसिना होयोमोन रायजो राजानो होननानैहाय अब्ला सारमोना कम्बलजोंनो रायजो राजाफोरखौ थगायबोयोमोन नङा होनब्ला सार नाथाय आंनि मथेब्ला कम्बलजोंहाय रायजो राजाखौ फुस्लायनो नाङामोन सारमोना सारमोननि मावनांगौ हाबाफारिया बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनायसोमोन कम्बल सिखा रुवा होनायजोंहाय सारमोना बर' हारिखौहाय सुस्रांनो हाया जोंनो नांगौमोन हानि जेंनाखौ सुस्रांनाय सार जोङो हारिनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय जोङो बारग'नो थाखायसो सारमोना बिटिसि एकर्ड खालामदों अब्ला सारमोननि बायदिब्ला रायजो राजाया कम्बलनि थाखायनो नोंसोरखौहाय देरहाहोदोंमोन नामा अब्ला रायजो राजाया बे कम्बल सिखा रुवानि थाखायसो सारमोननि बिटिसि एकर्डखौहाय बानायनानै होनो हादोंमोन नामा जोबोद लासिंसिं सार
बेबायदि बुंनो नाङा। खम्बल सिखा रुवा होनायजोंनो बर' हारिया गिदिर गेरेमसा रायजो दानो हायो नामा? ना मा बुङो रायजोफोर? आंनो नांगौ, जोंनो नांगौ रायजोफोर, आंनोबो जोंनो नांगौ हानि जेंना सुस्रांनाय, लोगोसे बर' हारिखौ सारा मुलुगावहाय गोसारहोनाय। बे खामानिखौ सारमोना मानो मावाखै? 17 बोसोर मानो उन्दुनानै थानाय सार? आरो सारा जे बुंदों हाग्रामा महिलारिनिफ्रायनो डेभेलप मा जादों? मा डेभेलप जादों सार? बिटिआर आवहाय मा डेभेलप जादों? अदालगुरियाव मा डेभेलप जादों? चिरां, बाक्सा, अदालगुरि, क'क्राझार, गसाइगाव, जुदि बर' हारिनि बिटिसि बिपिएफ पार्टिया डेभेलप खालामदोंमोनब्ला अदालगुरिनिफ्राय बेंगलर बायदि जायगायाव फैनानै, चिरांनिफ्राय दिल्ली बायदि जायगायाव थांनानै, बाक्सानिफ्राय पुणे बायदि जायगायाव थांनानै, गसाइगावनिफ्राय काहाकाटा मुम्बाइ बायदि जायगायाव थांनानै, दिल्ली, मुम्बाइ, केलकाता, गुजरात बादलाबायनानैहाय जाफैनाया बेखौ नुवाखै नामा सारा? गुबुन गुबुन देशआव फैनानै मा मावफैयो सारा मिथिगौ ना? नोंथ' बलेर' पिकआप, बलेर' स्करपिय' गाखोनानैहाय बिल्डिं सिङाव थानानै गाव मोनजानायखायनो गुबुनखौ मोनजादों होननानै सानदों सारा। रिहन दैमारि सार बेबायदि नङा। बैयावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लुब्लानो जे डेभेलप जादों बे नङा। मेडिकेल कलेज फैयोब्लानो जे डेभेलप जागोन बे नङा। ब्रिज गंसे बानायोब्लानो जे डेभेलप जागोन, लामा दोंसे बानायोब्लानो जे डेभेलप जागोन बे नङा सार, मिथिबाय दा? गिबियाव हानि जेंनाखौ सुस्रांना होग्रो, बिनि उनावहाय बर' हारिखौहाय सारा मुलुगावहाय सिनायहोग्रो, बर'नि रावखौ, गावनि बिमा रावखौ सिगाङावहाय गोसारहोग्रो, बिनि उनाव मा डेभेलप खामानि माव। जुदि बिपिएफ पार्टिनि सायावहाय इसिबां डेभेलप नुदोंमोनब्ला जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मानो गुबुन देशआव फैनानैहाय खामानि मावफैनो गोनां जाखो? मा खामानि मावफैयो गुबुन देशआव? सोरबाया बिउटि पार्लाराव मावो, सोरबाया हटेलाव मावो, सोरबाया बेबायदिनो अफिस बय, हाउसकिपिं खामानि मावफैयो, सोरबाया दंफां मिलावहाय दंफां रोगानायावहाय खामानि मावो, सोरबाया इटा फेक्ट्रियाव थायो, सोरबाया दाउ फार्माव थायो, सोरबाया अमा फार्माव थायो, सोरबाया महाय थायो, सिकिउरिटि मावो। जुदि नोंथांमोननि बिपिएफ पार्टिया डेभेलप खालामदोंमोनब्ला मानो बेफोरबायदि खामानिखौ मावफैनो गोनां जाखो? बिपिएफ पार्टिया डेभेलप होननानै लानो लाजिनांगौलै, मिथिबाय दा? डेभेलप होननानै बुंना लानो लाजिनांगौ। मोनसेबो इनफ्रास्ट्राक्चार गैया, मोनसेबो कम्पानि गैया, अब्ला माबोरै सारा डेभेलप होननानै बुंखो? दिनैहाय लासै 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 इउपिपिएल सरकारा इनफ्रास्ट्राक्चारफोरखौहाय बानायनो थांखि लादों, जेन' बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय गुबुन गुबुन देशआवहाय थांनायनिफ्राय बोनानै लाबोनो हायो। बेयाव फैनानै मा खामानि मावफैनानै मा बिसिबां बेथन मोनो? अफरै मोनो गोदान मानसिया मान्थलि 4-5,000, बिउटि पार्लारफ्राव मोनो फुराना मानसिया 25-20-30,000, मात्र बेल'सो। अब्ला बैफोर इनफ्रास्ट्राक्चारखौहाय, बेफोर खामानिफोरखौहाय जुदि बिटिआर आवनो बानायनानै होनो हायोब्ला, अब्ला जोङो गावनि न'आवनो थानानै गावनि हायावनो आबाद मावनानैहाय जोङो डेभेलप खालामनो हायो रायजोफोर, मिथिबाय दा? बेखायनो आं बुंदों रिहन दैमारि सारमोन बायदियाबो लाजिनांगौ। हायोब्ला खौसे जानानै गोरोबलायनानै खामानि माव। बर'आबो डेभेलप जानाय नङा हाग्रामा महिलारि सार बायदिखौहाय जिब दोनबाय थायोब्ला। आरो मोनसे बाथ्रा बुंनानै फोजोबनोसै, कमेन्टआव बुङो मानसिफ्रा प्रमद बर' सारा हारिखौ फानबाय होननानैहाय। प्रमद बर' सारा हारिखौ फानदों ना हाग्रामा महिलारि सारा हारिखौ फानदों बेखौहाय बिजिरनानै नायब्लानो जाबाय। जुदि प्रमद बर' सारा हारिखौ फानदोंब्ला मानो बिथांखौहाय नैबिसोर बायदि मानसिया हख्रावबायदों? बिसोरो जायगा मोननाय नङा साननानैनो दिनै प्रमद बर' सारखौहाय गाज्रि मोननानैहाय हज्रिख्रावदों। बिपिएफ पार्टिखौ मानो सापर्ट खालामदों?
BPF पार्टिया ST मोननाङै मानसिफोरनोनो ST होनायावहाय सापर्ट खालामगोन होननानै बुंदों। नन ट्राइबेल मानसिनोहाय सार्टिफिकेट होनाङा होननानैहाय सार्टिफिकेट केन्सेल खालामनानै होनाय बारग' MP नब कुमार सरनियानोनो बिथाङा आरोबाव थिसनथाइ बिलाइ गथायनानैहाय दोनबावदों। अब्ला हारिखौ सोर फानखो? BPF आ फानखो ना UPPL आ फानखो? मा एसे लाजि रोङाब्रा कमेन्ट होग्राफ्राबो थोस एसे लाजिनो सोलोंलै। पजिटिभ खोथाफोरखौ साननो सोलोंदो। बे समावहाय नैबे समा सिस्टेमेटिकेलि खारनायनिसो सम। टेक्न'लजिनि मुगासो बियो, रावबो थगायनो हाया। गोदाव सोराव खोथा बुंना लाब गैया। सिगांनि समावहाय जब कार्डआ मेम्बार्सफोरनि आखायावहाय हाजार हाजार जमा जानानै थायोमोन। दिनैनि समावहाय जब कार्डआ साफ्रोमबो मेम्बार्सनि आखायावहाय थाया, वर्कार्सफोरनि आखायाव थायो। बै समावहाय सासे मेम्बार्सआनो गंबा 6टा न' लानानैहाय हारसिंनो जाजोबोमोन। अब्ला बैफोर थासारिखौनो BPF आ लाबोफिननो नागिरदों नामा? ना लाजिलै, एसे लाजिनो सोलों, मिथिबाय दा? ना मा बुङो रायजोफोर? गोजोन्थों। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।